थपस्यानिफ्राय सिखाराखै नामा? सिखाराखै आयै। बियो जेब्लाबो थपस्या आरो हां सोबनानै आंनि फारसे नोजोरखौनो होला। माथो खालामबावनो आयै? आं दिनै बेखौ थपस्यानिफ्राय बोखांथारगोन। स्वामी स्वामी सिखारदो ना? मा जाखो? मानो दावराव दावसि? नायहरलाय स्वामी, मालाय मुलुगनि मानसिफ्रा बेसेबां अनलायनायनि गेजेरजों रायजो जागासिनो दं। होमब्लालाय खोथाया बिबादिसो। होमब्लाबो जोंहाबो बे मुलुगाव थानानै मानसिनि भाव लानानै अननाय आरो मोजां मोनलायनायनि फावथिना दिन्थिनि। हे प्रभु, आंबो नोंजों लोगोआव थांफानो बे मुलुगाव थांनानै नोंथांनि अननायनि फाव खालामो। दे होमब्लालाय नन्दि, नोंखौबो आं बे मुलुगावहाय आंनि फंबाय महरै लांफानोसै। आं थांसै। आंबो थांगोन। आंबो थांफागोन नोंसोरजों। थौ! फंबाय मा बायदि नुयो बै गेजेरना माबायदिया गुफुर गावदाङा माबायदिया खानाय रुमबाङा बेनो आंनि मोजां मोननाय हिनजावा बैनो आंनि गार्लफ्रेन्डआ बेनो आंनि जिउनि रानिया बैनो आंनि जिउनि लोगोरिया नायनायसै फंबाय माबायदि नुयो बै गेजेरना माबायदिया गुफुर गावदाङा माबायदिया खानाय रुमबाङा समाया आंजों फंबाय लायथारसिगोन फैगोन फागुनावनो समायगोन ना समाया आंजों फंबाय लायथारसिगोन फैगोन फागुनावनो जाथारगोन बिनो नखरनि माइनाव नोमबाजैया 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 सिथा सथि साबोथि फारबथि बायदि नुलायलाङो बाजै सनाखौ सिथा सथि साबोथि फारबथि बायदि नुलायलाङो बाजै सनाखौ हाय आं हाबा माबायदिखौ मोनगोन हे गसाइ हे गसाइ हे गसाइ हे गसाइ हे गसाइ जानो लोंनो इन्दुनो बावगोमालाङो नोंनि नोमबाजैखौ सानै सानै जानो लोंनो इन्दुनो बावगोमालाङो नोंनि
बाजैखौ सानै सानै जेरावखि थाङा जेरावखि थाया सानखि हर अराय सम अराय सम अराय सम अराय सम बाजै सना बाजै सना बाजै सना खारसंफैदो माबार आदाना बाजै सना बाजै सना बाजै सना खारसंफैदो माबार आदाना नखराव खामानि मावनो रावबो गैला बाजै सना मा राव बुंखो नों अब्ला आदाया मा जानांगौ नङा हायाखै थगायदोंसो आं नङा हायाखै जंखायदोंसो आं ला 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 ला